Congress nanti tambah sehari Jokomaya tanah dan semua ada dari faya Zakti sana akan apa baik benina tanah naisi okto naisi Januari kalau Bharatni nokor menteri manganang bitang apa ni bilang dan bitang apa ini nani sigangan nabi awhai gopan atau sibiari raja raja ada bitang mana nabi दानि समनि उनावनो गौमा आरज गाबनो थाखाय थियारि जाबाय थानायखौ जों नुनो मोनो बिथांमोना बेवहाय लारि लारि दान्दिसे समनि उनावनो नखर मन्थ्रि बिथाङा जोंनि गेजेराव सफैगोन बिथाङा सफैनायनि सिगां खन्नाय जे हाबाफारि बेनिनो दान्दिसे समनि उनावनो भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा सफैसिगोन दा बेनि सिगां जोङो नैबे बेसेबांसो आरज गाबगिरि बिथांमोना बाहागो लानो हादों आरोबाव लोगोसे बेवहाय गंबेसे खाम दामदों गंबेसे जोङो बे समाव मिथिनो लुबैगोन गौमा आरजनि हान्जायाव गौमा आरजनि हाबाफारियाव नोंथांमोना बेसेबांसो खाम सिफुं सेरजा दामनायनि लाहार फाहार खालामदों खुलुमनाय जासिबाय 23 बोसोरारि जथुम्मानि बिद्रोही बाथौ गौथुमाव सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय दिनैनि जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियाव गौमा आरजजों हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारियाव जानि गोबांसिन मानसिफोरा बाहागो लादों आरो बेवहाय जोंना दामजु हिसाबै जोंनि खामा बाहागो लादों माने 1800 खाम दामगिरिया बाहागो लादों सिफुं लादों 700 700 लोगोसे सेरजा लादों 300 आरो जथा लादों 400 जाबस्रिं लादों 200 ओंखायनो जों आसा खालामो जोंनि बे गौमा आरजआ मोजां मोजां जाफुंलांथों बेखौ बोराइ बाथौ बोर सानस्रिदों जों जोबोद खुसि मोनदों बे हाबाफारिखौ जाफुंनायनि थाखाय ओंखायनो रायजो राजाफोरनो जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय गोजोन्थों नोंथांमोना नैबेयाव गोबां खाम दामगिरिफोर लाबोदों बे बबे जायगानिफ्राय फैदों ओनसोलनिनो गासै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बेंखनाव बा बेंगलाव थानाय गासै जिल्ला आफादनिफ्राय बेयाव बाहागो लादों आरो गोबाङै जोंनि बे ओनसोलनि सनितपुर जिल्लानि गोबाङानो बाहागो लादों मोनदों आरो बेसेबांसो जागोन बायदिखौ गोजोननाय थागोन मानो होनना बुङोब्ला जोंनि बे 12,000 आरज गौमानि हाबाफारियाव माने 12,000निख्रुइ बांसिन मानसिया बाहागो लाफैदों बिनि बादै जोंनि आसामनि बादै नागालेण्ड त्रिपुरा मणिपुर अरुणाचल बांला हादर आरो नेपाल जोङो वेस्ट बेंगलनि दिल्लीनिफ्राय बाहागो लादों ओंखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदि हाबाफारिया मोजाङै सिरिबाङै जाफुंनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय थागोन बेवहाय खाम सेरजा सिफुं दामनायनि अनगायैबो गोबां बाथौ सिबियारि आइजोफोरखौबो मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोनदों नोंथांमोना ओरैनो नायनो हागोन गोबां बर' आइजोफोरा बाथौ सिबियारि आइजोफोरा गोबाङै बाहागो लाफैदों बेवहाय बबेनि जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैदों बे समाव जों मिथिनो लुबैगोन मानोना बबेनिफ्राय फैदों आं बेलस्रि बियाबनि खुलुमबाय बेलस्रि बियाबनिफ्राय फैदों बेयाव नोंथांमोननिफ्राय साबेसेसो बाहागो लाफैदों जोंनिफ्राय 150 जन लादों 150 जन बाहागो लाफैदों फैनाया माबायदि फैगोन जोङो रिजार्भ खालामना फैदों ओमफ्राय बियाबनिफ्राय गारि होदोंमोन बेखौ मोनस्लाबासै होमबाबो जोङो रिजार्भ खालामना फैदों आरो नैबेयाव फैनानै नोंथांमोना माबायदि मोनफैदों जे एसेबां नोंथांमोननि अनगायैबो गोबां नोंथांमोन बायदिनो बाहागो लाफैदों बेवहाय नोंथांमोना बाहागो लाफैनो मोननानै माबायदि मोनदों आरो बेजों लोगोसे भारतनि नखर मन्थ्रि बिथाङा फैगासिनो दं बिथांनि सायाव मा आसा खालामो
जोङो इयाव फैनानै मोजां मोनदों मानो थाखाय जोंनि बाथौ धोरोमनि थाखाय दिनै सब बर' धोरोमाव फैनानै बेयाव बाहागो लानायखाय जोंबो मोजां मोनदों दिनै केबिनेट मन्त्रि फैगोन बेनिखाय जोङो आर'ज लानो थाखाय लोगोजों आर'ज लागोन आरो लोगोसे नाजावदों आफा लागोन होननानै जोङो बेयाव आर'ज लानो थाखाय जिरायदों नंगौ बिथांमोना दिनैनि बे जे आर'जनि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो फैदों लोगोसे भारतनि जे नखर मन्थ्रि बिथाङा दान्दिसे समनि उनाव फैगोन बेनि सायावबो बिथांमोना गोजोननायखौ फोरमायदों दा नैबे हाबाफारिया दिनै जोबथा हाबाफारि आरो नैबे दान्दिसे समनि उनाव नखर मन्थ्रि बिथाङा सफैसिगोन आरो बिथाङा सफैखांनायनि उनावनो गेवलां मेला जागायगोन आरो गेवलां मेला जोबखांनायनि उनाव जोंनि जे दुलाराय बाथौ गौथुमनि 33 बोसोरारि ज'खन्थाइ बे ज'खन्थाइआ जोबनानै थांगोन। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.